100% जोंहा देरहानायनि लामायाव दङ मानो होनोब्ला दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों 17 बोसोर बिथांमोना सरकार सालायबोनानै बिथांमोना जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला दिनैहाय मानो भट रेलि खालामफिननो गोनां जादों दिनै जुदि बिथांमोना मोजां खामानि मावदोंमोनब्ला दिनै बिथांमोना ओंखाराबाबो जिल्ला आइजो गांखं बिथांमोनखौ आं साबायखर जासिदों मानो होनोब्ला गोदानै बिबान मोननायनि उनाव दिनै जोङो प्रेसिडेन्ट आब' बिथांजों आरो लोगोसे जोंनि जेनेरेल सेक्रेटारि अर्गानाइजेसन लोगो नांनानै जोङो गासैबो दिनै बेरगाव जिल्लायाव फैदों आरो बेनि जि बेरगाव जिल्लायाव थानाय मोनबा समस्ति बिथांमोननिफ्राय जोङो आइजोफोरनिफ्राय रिपर्टखौ लानाय जादों जे बबे ब्लकआव बा समस्तियाव माबोरै खामानिया सोलिगासिनो दङ आरो जोंनि UPPL हानजा हिसाबै बिथांमोननिफ्राय बोरै जोङो खामानिखौ मावलांनो हादों उन समाव जाहाथे जोङो मोजां खामानिखौ बिथांमोननि सेराव होनानै जाहाथे इयुथ जेनेरेसन आरो जायफोर बिथांमोना खामानिनि थाखाय स्कप मोनाखै बिथांमोनखौबो लानानै जाहाथे आवगायलांनो हायो बिथांमोननिफ्राय जोङो रिपर्टखौ लानाय जादों आरो बे रिपर्टनिफ्राय जोङो मिन्थिनानै मोनदों जे VCDC ओनसोलाव माबे मोनसेयाव जोङो खैथा न' मोनखो मनरेगानिफ्राय बा बबे जिल्लायाव कमिउनिटि टयलेट फेसिलिटि बेफोरखौ मोननो हादों बेफोरखौ जोङो सावरायनाय जादों आरो अरुनदयनि हिसाबै बिथांमोननिफ्राय बेसेबां बेनिफिसियारिया मोननो हादों बेफोर बाथ्राखौ जोङो सावरायनाय जादों जोंहा 100% जोंहा देरहानायनि लामायाव दङ मानो होनोब्ला दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जाय बाथ्राखौ बुंदों 17 बोसोर बिथांमोना सरकार सालायबोनानै बिथांमोना जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला दिनैहाय मानो भट रेलि खालामफिननो गोनां जादों दिनै जुदि बिथांमोना मोजां खामानि मावदोंमोनब्ला दिनै बिथांमोना ओंखाराबाबो जायोमोन दा आरो बिथांमोनखौ फेजेननानैनो दिनै UPPL सरकारखौ लाबोदों आरो बेनिखायनो आङो बुंनो नागिरदों जोंहा UPPL हानजाया बहुत मजबुत बांसिनसो जादों बिथांमोननि जि भट रेलि खालामनाय बेवहाय जोंहा जेबो बुंनो गोनां गैया खिन्थु जोंनि UPPL हानजाया बांसिननिफ्राय आरोबाव जोंहा 100% देरहानायनि लामायाव दङ आरो जोङो सापर्टखौ बहुत मोजाङैनो मोनदों आरो जेरावखि जोंहा मेल मिटिङानो जाया मानो बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामो जोंहा कमिउनिकेसननि जे बाथ्रा रायलायनाय बिथांमोननिफ्राय जोङो रिपर्टफोरखौ लायो जोंनि UPPL हानजानिफ्राय बा गभर्नमेन्टनिफ्राय जि स्किमफोरखौ लानाय जादों बेवहायबो जोंखौ इनभल्भ खालामो जाहाथे जों रायजोफोरनि सेराव बिथांमोननि थाखाय जाहाथे खालामनानै होनो हायो बेफोर बाथ्राखौ बिथांमोनाबो सावरायो आरो लोगोसे जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जि सुपार 50 मिशनानो जा बा नलेज फेस्टिभेलानो जा बा जोंनि जि 4th एसियान ख'ख' गेम जालांबाय बिनिफ्रायबो जोङो मिन्थिनो हायो जे जोंनि जि स्पर्ट्स गेलेनो हानाय गथ'फोर दङ बा जोंनि जि जायफोर बिथांमोना मोजां फरायनाय जायफोर कचिं लानो लुबैनाय IAS फरायनाय बा UPSC कचिंनि थाखाय प्रिपेरेसन खालामनो गोसो गुदुं गथ'फोरा बिथांमोना जि सुपार 50निफ्राय मोनलांबाय बिथांमोनखौबो आं माने साबायखर जासिदों मानो होनोब्ला जोंनि UPPL हानजाया मोनसेल' खामानिखौ नाजानानै थायाखै जाहाथे मोनफ्रोमबो बिथिङाव आवगायलांनो हायो बेनि थाखायसो खामानि मावगासिनो दं आरो बिथांमोना जोंखौ बे बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ मानो होनोब्ला बिथांमोना 17 बोसोर सासन खालामनायनि समाव दिनैसिम जि स्पर्ट्सनि सापर्टिभ गथ'फोर गेलेनाय दङ बिथांमोना जेबो सुबिदा मोनाखै खारन स्पर्ट्स खथा हिसाबै जोंनि UPPL हानजा सरकारि हिसाबै लाबोनायाव ISPL गेमखौ खुंनाय जादों आरो बेवहाय गोबां फुटबल गेलेगिरि हानजा बिथांमोना सापर्टखौ मोनदों आरो बेनि गेजेरजों जोंनि इन्डियानि जि बान्था सन्टोष ट्रफि बे जोंनि जायगायावनो जायाखैमोन आरो बेनिफ्राय जोंनि गोसो गुदुं गेलेनो हानाय गथ'फोरा चान्स मोनलांदों आरो बेनि उनाव जि नलेज फेस्टिभेल लादों नलेज फेस्टिभेल लानाय समावबो गोबां माने प्रफेसारफोरखौबो लिंनाय जादों बेनि गेजेरजों सेसनफोरा जादों आरो बे सेसननिफ्राय गथ'फोरा मिन्थिनो हादों जे बेनिफ्राय जोंहा मा बेनिफिट जागोन बा मोनसे बिथिंल' नङा जोंनि इयुथ हानजा बा जोंनि जायफोर स्टुडेन्टफोर दङ बिथांमोना खोब मोजां मोनदों जाहाथे उननि समाव जाहाथे गथ'फोरा जाहाथे मोजां माने स्किम मोननायनि गेजेरजों बा फेसिलिटि मोननायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना आवगायलांनो हायो बेखौ सापर्ट मोनदों खिन्थु बेरेखा हानजाया जोंखौ बुंदों जे गोबां थाखा खरस जादों खिन्थु थाखा खरस जानायजों जोंहा खोथा गैया जाहाथे रायजोनि थाखाय जाहाथे मोजां जायो बेखौसो जोङो नाजादों खिन्थु 17 बोसोराव जों बेफोरबायदि जोंहा जि फान्ड थाखानाय बे फान्ड थाखानायखौ बिथांमोना जेरावबो इउटिलाइज खालामाखै बिथांमोनासो मन'नानै दोनदों जायनि थाखाय दिनै बिथांमोना लाजिनाय मोनदों बेनिखायनो जोंखौ बेफोरबायदि खोथाखौ बुंसोदों आरो